बयनिसिमबो सिगाङाव गोजोननाय जासिबाय जे बेयाव फैनानै जोंनि खेलाखौ नायफैनानै सापर्ट खालामफैदों इन्टारेस्ट लाफैदों बेनि थाखाय थेंक इउ फर एभ्रिवान बाट आं बेयाव गेलेनो मोननानै बयनिबो इन्टारेस्टमेन्टखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों जे देरहानायाथ' जेननाय थाखाय बाट देरहानायजों लोगोसे आरो बयनिबो सापर्ट मोननानै आरोबाव बांसिन गोजोननाय मोनदों आरो हेपि फैदों जे बयबो सापर्ट खालामो इन्टारेस्ट लायो स्पर्ट्सआव थ' बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि थाखाय देरहानाय बे जोंनि टीम आरो जोंनि टीम मेनेजार एभ्रिवान सबके जोबोद बिराद मोजां बे आं आंनि लाइफआव आंनि पार्सनेल लाइफआव आं फुटबलखौनो चुज खालामदों स' आंनि लाइफआव फुटबलजोंनो माबा मोनसे जाहैनायनि टारगेट दं आंनि मुङा अपुर्ना नार्जारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आंनि भिलेजआ बनगाव खाग्राबारि आं बयनिसिमबो बेखौनो मेसेज हरनो सानो जे जाय गोदान स्टुडेन्ट जाय गेलेनायाव इन्टारेस्ट लायो अन्नानै गावनि टारगेटखौ फिक्स खालामनानै जाहाथे हार्ड वार्क खालामो मानोना नों जेब्ला हार्ड वार्क खालामगोन होनबा नों लाइफआव साक्सेस जेब्लायबो जाफुंहैनो हागोन नों नोंनि एमखौ टारगेट लानानै लाइफआव आवगायलाङोबा खस्थ' खालामलांबा नोंगौ खस्थ'आथ' जाखायो खस्थ' मोनखायो माबा मोनसे मोननो थाखाय जों माबा मोनसे खस्थ'आथ' लाखानांगौ जायो स' आं बेखौनो दानि इयुननि गथ'फोर जायफोर गेलेनायाव इन्टारेस्ट लायो याफोर गेलेनायल' नङा फरायनाय जिखुनु जेखौ गावनि एम लानानै आवगायनो सानो जाहाथे बिसोरो गावनि टारगेटखौ फिक्स खालामनानै खस्थ' खालामनानै आवगायलांनायनि टारगेटखौ फिक्स खालामो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय थेंक इउ स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन